जोंनि बे भबानिपुर प्राइमारि हिसाबै BPF होननाय बुस्थुआ जोंनाव बेयाव जेबो फेक्टर नङा जोंनि थाखाय। दा दिनैनि थारिखआव जोंनि रन्जित सार बसुमतारी देरहानाया बेयो खाथां जानानै फैबा जोंना दिनै प्लेटफर्माव जों नुजाखाबाय। जोंहा बेवहाय खुनु सोरबा BPF सोरबा AGP सोरबा जिखुनु दलानो फैया मानो जोंनि भबानिपुर प्राइमारि हिसाबै जोंखौ रावबो गोहोम खोख्लैनो हाया। जोंनि बेवहाय UPPL हिसाबै 100आव 80%आ जोंनि UPPL 20%आ ओरै बिसोर थांगोन। बे एखे खाथां 100% बियो 100आव जों 80%खौ जों मोनगोन। 20%आ सोरबा भुल थुफ्लाङो सोरबा ओरै खालामफ्लाङो 20%आ रिजेक्ट जागोन। 80% भटआ जोंनि UPPLनि गथा एबा थफ्ला बोननानै दोनखानाय। खुलुमबाय। बे समाव दङ आङो निसिमा बियाबनि सिङाव थानाय नैबे भबानिपुर प्राइमारियाव आं दंफैयो। थारैनो भबानिपुर प्राइमारिनि सोद्रोमाफोरा दिनै निसिमा बियाबनि बिजाथि रन्जित बसुमतारी बिथांखौ बरायनो थाखाय बेवहाय साखा भारा जानायखौ जों नुनो मोननाय जादों। थारैनो नोंगौ बेवहाय गोबां रायजो राजाफोरा लोब बेवहाय निसिमा बियाबनि बिजाथि रन्जित बसुमतारी बिथांखौ बेवहाय बरायनो थाखाय साखा भारा जानायखौ नुनो मोनदों। थारैनो जोङो बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिना लागोन जे जि निसिमा बियाबनि बिजाथि रन्जित बसुमतारी बिथांखौ फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव माबायदि मदद खालामनानै बा मदद होनानै बिथांमोना देरहासार खालामगोन जोङो बे आफादगिरिनिफ्राय जोङो मोनथिना लागोन। थारैनो नोंथांमोना दि नोंथांमोननि समस्तिनि जिथुनाखि बिजाथि रन्जित बसुमतारी बिथांखौ बरायनो थाखाय साखा भारा जादों मा बुंदों बे समाव जोंनि भबानिपुर प्राइमारि हिसाबै जोंनि बेवहाय दिनै जोंनि बिजाथि रन्जित सारखौ बरायनो थाखाय जोंनि भबानिपुर प्राइमारिनि जेसेबांनाखि जोंनि भटार्सफोर दङ बिथांमोना दिनै लोब ओंखारबोदों। आरो जोंनि बे भबानिपुर प्राइमारि हिसाबै BPF होननाय बुस्थुआ जोंनाव बेयाव जेबो फेक्टर नङा जोंनि थाखाय। दा दिनैनि थारिखआव जोंनि रन्जित सार बसुमतारी देरहानाया बेयो खाथां जानानै फैबा जोंना दिनै प्लेटफर्माव जों नुजाखाबाय। जोंहा बेवहाय खुनु सोरबा BPF सोरबा AGP सोरबा जिखुनु दलानो फैया मानो जोंनि भबानिपुर प्राइमारि हिसाबै जोंखौ रावबो गोहोम खोख्लैनो हाया। थारैनो नोंथांमोननि भबानिपुर प्राइमारि हिसाबै नोंथांनि UPPL हिसाबै बेसेबांथो भट जोंनि बेवहाय UPPL हिसाबै 100आव 80%आ जोंनि UPPL 20%आ ओरै बिसोर थांगोन। बे एखे खाथां 100% बियो 100आव जों 80%खौ जों मोनगोन। 20%आ सोरबा भुल थुफ्लाङो सोरबा ओरै खालामफ्लाङो 20%आ रिजेक्ट जागोन। 80% भटआ जोंनि UPPLनि गथा एबा थफ्ला बोननानै दोनखानाय। नोंथांमोननि नैबे निसिमा बियाबावहाय BPFनिफ्राय जेम्स बसुमतारी बिथाङा केन्डिडेट हिसाबै बा बिजाथि हिसाबै दङ। बिथाङा माबायदि भट मोनगोन होननानै सानो? बिथां जेम्स सारखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों। बिथां जेम्स सारा एबारनि खेथ्रआव बिथाङा बहुद साननांगौल' गैया। मानसि हिसाबै आं बिथांखौ सनमान होयो। खिन्थु देग्लायनि नैबे जोंनि बिसायख'थियाव बे 2025नि बिसायख'थियाव जेम्स सार देरहागोना बियो खुनु पट्टे बियो मोगथाङाव जाफुङा। खारन दिनै जोंनि रायजो राजाफ्रा बहुद बोसोर नायबोबाय फैयै दिनै जोङो धैर्यनि फिथाइखौ जों दिनै मोननो थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा जिबायदि आग्रह जादों बे आग्रहखौ नुनानै दिनै बिथां जेम्स सारखौ आं बेखौनो खावलायगोन नोंथां एबाराव बेवहाय जोंनि थाखाय जेबो फेक्टर नङा। प्रमद बर' बिथाङा बुंबाय थायो जे नैबे UPPL सरकार जानाय लोगो गोबां सान्थि उन्नतिया फैबाय आरो थांनाय BJP सरकारनि समाव माने माखासे गन्दगल दावराव दावसि बेफोरबायदि दङमोन। थारैनो बे सैथोमोन। येस बेखौ बुंनांगोन। गत बोसोराव जोंनि बेवहाय बहुद जाथि जनजाथि दङ। जों थांलायनो हाया फैलायनो हाया। ओरैबायदि बै गामियाव जों थांनो हाया बै गामियाव बिसोर जोंनि मानसियाव फैनो हाया बिसोरनि जाथिया जोंनाव फैनो हाया जोंनि मानसिया बिसोरनाव थांनो हाया। दिनैनि थारिखआव प्रमद बर' सार फैनाय लोगो लोगोनो जोङो हर सान जों जेरावखि थाङा जोंहा जिबननि मोनसे गिनाय एबा भय जोंनाव जेबो मोनसे बुस्थु फैया। दिनैनि थारिखआव जिथुनाखि प्रमद बर' सार सालायनायाव जोङो दा सोब जनजाथियानो जों सान्थियै जोङो दिनै बसबास खालामनानै जोङो जिउखौ खुंनो हागासिनो दङ। नोंथांमोननि ओनसोलाव प्रमद बर' बिथाङा माबायदि खामानि मावदों जौगानायनि? बिथाङा जोंनि बे ओनसोलाव नायफैदों सोर गोरिब सोर दुखि सोर माबायदि अबे अबस्थायाव दं बिथाङा जोंखौ
दुखु सुखुआव जों बेखौ लेंहरबा मोनो नायफैदों जों बिथांखौ जेब्लाबो वेलकाम आरो बिथाङा बेबायदिनो मावलांबाय थादों बेनि थाखायनो प्रमद बर' सारनि जानानै आङो इसोरनाव बिथांनि जिउआ जेब्लाबो आलो गोजोनै जोंखौ सान्थि लाखिनो थाखाय बिदि खुंलांबाय थानो थाखाय इसोरा बेनो जेब्लाबो बोरखौ सारस्रिनानै होथों बिनि थाखाय आं भबानिपुर प्राइमारि जानानै बिथांनिसिम आं आर'ज गाबनाय थाबाय।